खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्लानि हाग्रा बिफाननि गेदेर जाफुंसारनाय गंसे ट्राकनि सिङाव सिखावै लांखुमानाय गोबां बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हादों हाग्रा बिफाना सिखाव दंफां फालांगिरिया पुष्पा सावथुननि बायदि दंफांखौ लांखुमानो नाजादोंमोन ट्राकनि सिङाव बेसेन गोसानि दंफां थुख्राफोरखौ दोननानै सायाव थालिर फिथाइजों खोबसिननानै लांनो नाजादोंमोन नाथाय हाग्रा बिफानजों हमजानो गोनां जादों मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै सोरांसि 3:30 रिंगासो समाव चिरां जिल्ला हाग्रा बिफाना बिजनी टल गेटआव MH18 BG 8561 नंनि ट्राकखौ सिग्रोमदोंमोन बेयावनो गोबां बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हादों हाग्रा बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला हमनो मोननाय दंफांनि बेसेना हाथायाव 20 लाखनिबो गोबां जागोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला ट्राक सालायग्राया खोमसिनि खाबु लानानै हाग्रा बिफाननि आखाइनिफ्राय खारग'लांनो हादों सारअन्थाइ गावनायजों फिन बर' आइजोनि जिउ खहा दासान्दि सारअन्थाइ गावनायजों गोबां बर' सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ खोनानो मोनबाय थानाय जादों बे खेबाव अदालगुरि जिल्लायाव सारअन्थाइ गावनायजों निमाय ब्रह्म मुंनि सासे आइजोनि जिउ खहा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबादनि किसानपुर गामिनि रुंसारि नगेन ब्रह्मनि फिसाजो 45 बोसोर बैसोनि निमाय ब्रह्मआ सारअन्थाइ गावनायजों थैनो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बिथां निमाय ब्रह्मआ गावसोरनि न'निफ्राय 2 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय फाथाकपुर ओनसोलाव आबाद फोथाराव खामानि मावहैदोंमोन बेयावनो फंबायनि मेगन सेरावनो सारअन्थाइ गावनायजों निमाय ब्रह्मआ जिउ खोमानो गोनां जादों जाथायखौ खौरां मोननानै माजबाद पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो बिथांजोनि देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय अदालगुरियाव दैथायहरनाय जादों मख'नो गोनांदि साननैसो सिगांसो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि सिङाव अदालगुरि गामियाव सारअन्थाइ गावनायनि थाखाय जगदीश बसुमतारी मुंनि सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लायावनो बरमायाव सारअन्थाइ गावनायनि थाखाय सन्तोष रामसियारि 33 बोसोर बैसोनि बिथाङाबो सारअन्थाइ गावनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादोंमोन सिमेन्ट सापरि रेलवे स्टेशनाव रेलगारिजों जाब्रबथाय जानानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा बे जाथाया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय रेलवे पुलिस स्टेशननि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि रेलवे स्टेशनाव जादों जाथायजों जिउ गोमानाय सुबुंनि मुङा टंकेश्वर बर' 38 बोसोर बैसोनि रुंसारि हरेश्वर बर'नि फिसाज्ला सिमेन्ट सापरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय लखलुं गामिनि थागिबिमोन जाथायनि सायाव रेलवे पुलिस बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 9 रिंगासो समावनो बे जाथाया जानो मोन्दों आरो जाथाया गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जानो हागौ होननानै रेलवे पुलिसा सन्देह खालामदों थांनाय 29 जुननिफ्राय 3 जुलाइनि गेजेराव उजबेकिस्तानाव खुंजानाय माहारियारि खोलोबनि वाकु किक बक्सिं चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बिष्णु दैमारिखौ बिटिसिनि साथाम दैदेनगिरिफ्रा मदद होनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन बेखौ फोरमायथिदों ब्रन्ज मेडेल देरहागिरि बिष्णु दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला जायनाखि नखरनि रांखान्थि बिथिङा बांद्राय मोजां नङा बेनि थाखाय उजबेकिस्तानाव गेलेहैनायनि सिगां बिटिसिनि साथाम दैदेनगिरिफोरनाव मदद बिनो थाखाय थांदोंमोन जेराव साथामबो दैदेनगिरिफ्रानो मदद होनायनिफ्राय नेवसिगारदों होननानै बिथाङा फोरमायथिदों मदद होनायनिफ्राय गोजानाव थानायनि सायाव बिष्णु दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला एसेबां गोजानाव गेलेहैनो थांनो नागिरदों बे समाव दावहा जागासिनो दं थैनो थांनो नागिरदों नामा होननानै साथाम दैदेनगिरिनि मादाव सासे दैदेनगिरिया नेवसिगारदों आरो लाइजाम गथायनायखौबो नेवसिगारदों बेनि अनगायैबो बेफोर बिफाना जोंनियाव गोग्लैया बेखौ अफिसियेलि थांनो नांगोन होननानै मदद होनायनिफ्राय गुबुन सासे दैदेनगिरिया नेवसिगारदों आरो गुबुन सासे दैदेनगिरियाबो बेबायदिनो नेवसिगारदों होननानै फोरमायथिदों सोलिबाय थानाय बिटिसि सरकारा मदद होगोन साननानैनो मदद बिनो थाखाय थांदोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा साथामबो मदद होआखै होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे फैगौ वर्ल्ड चेम्पियनशिप गेलेहैनायाव जाहाथे बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा बेनि अनगायैबो वर्ल्ड चेम्पियनशिपआव गेलेखांनायनि उनाव थाइलेन्डआव जानो गोनां एशियान गेम्सआव गेलेखांनायनि उनावनो अलिम्पिकनि थाखाय सायख'जानो हागोन होननानै फोरमायथियो बेनि थाखायनो मदद होनो थाखाय खावलायहरदों बिथाङा फोरमायथिबावदों दि बर'फोरनि गेजेराव गोबां रोंगौथि गोनां गेलेगिरि लाइमोनफोर दं नाथाय रांखावरिनि आंखालनि थाखाय आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा मदद होयैनि थाखायनो थालांनो गोनां जायो जुदि सोरखारा मदद होयोब्ला जोंनि गेजेराव साबसिननिफ्राय हामसिन गेलेगिरि ओंखारगोन होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो माबोरै इन्टारनेशनेल लेभेलनि गेलेनायाव सौहैनानै मेडेलबो देरहासारनो हाखो बेनि सायाव बिथां बिष्णु दैमारिया फोरमायथिनानै होदों दि
बिथाङा थाखो 7 आरो 8 आव कुंफु सोलोंदोंमोन। बेनि उनाव मणिपुराव किक बक्सिंनि ट्रेनिं लाहैदों। बेनि उनावनो अल आसाम एमेच्योर किक बक्सिं एसोसिएशनाव जइन जादोंमोन। बेयावनो इन्टारनेशनेलनि थाखाय सायख'जादों आरो इन्टारनेशनेलाव गेलेहैनानै ब्रन्ज मेडेलखौबो देरहासारनो हादों। जापाननि बारग' प्राइम मिनिस्टारखौ गावथारबाय। बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंबाय थानाय समावनो जापाननि बारग' प्राइम मिनिस्टार शिनज' आबेखौ गावथारदों। गावथारग्रा दुथांखौ 41 बोसोर बैसोनि यामागामि तेत्सुया होननानै सिनायनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला जापाननि बारग' प्राइम मिनिस्टार शिनज' आबेआ बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बिबुंथि होगासिनो दंमोन। बेयावनो दुथां यामागामि तेत्सुयाया उनथिंजायनिफ्राय गुलि गावदों। गासै गरनै गुलि गावदों। गरसेया बिखायाव आरो गरसेया गोदोनायाव नांदों। नुग्राफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबि गुलि गावनायजों बिथां शिनज' आबेआ हायाव गोग्लैयाखैमोन, नाथाय नैथि गुलि गावनायजों बिथाङा हायाव गोग्लैदों। बेनि उनावनो बिथांखौ फाहामथायनि थाखाय नारा मेडिकेल इउनिभार्सिटि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, जेराव बिथांखौ 4 घन्टासिम फाहामथाय होनाय जादोंमोन। दुथांनि गुलि गावनाया बिखायाव नांनायनि जाहोनाव गोबां थै बोहैदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायासै आरो बिथां शिनज' आबेआ 67 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। रिपर्टनि बायदिब्ला शिनज' आबेखौ गावथारखांनायनि उनाव दुथाङा खारनोबो नाजायाखैमोन, जायनि थाखाय दुथांखौ गोरलैयैनो हमनो हादों आरो मानि थाखाय गावथारदों बेखौ रोखा मिथिनो हायाखै। अब्लाबो बारग' प्राइम मिनिस्टार शिनज' आबेनि खामानि मावनायखौ मोजां मोनैनि थाखायनो बिथांनि सायाव गुलि गावदों होननानै फोरमायथिनानै लादों दुथाङा होननानै फोरमायथिदों। जापाननि बारग' प्राइम मिनिस्टारा दुथांनि गुलि गावनायजों थैनो गोनां जानायखौ लानानै गुबुन गुबुन हादरनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोननाय फोरमायथिदों। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो शिनज' आबेनि थैनायखौ लानानै टुइटारनि गेजेरजों दिनैनि सानखौ दुखु मोननाय सान महरै फोसावदों। मानोना जापान आरो भारतनि गेजेराव मोजां सोमोन्दोआ गोख्रों जानायाव शिनज' आबेनिबो गोबां बिहोमा दंमोन होननानै दुखु फोरमायथिदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ। असमियाफोरा बर'नि मोनसेबो आफादखौनो एंगाराखै। बिथांमोनहा बर'नि राजखान्थिखौ सेखांनायनि उनाव बर' फरायसा आफादखौ फिदिंबाय आरो दा बर'नि धोरोम आफादाव हाबनानै बर'फोरनि गेजेराव गुलाय गुजाय सोनो नागिरदों। बे अजदखौ होदों BSUनिफ्राय। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेथारिजों लोगोसे RSSनि माखासे दैदेनगिरिफोरा जथायै महासभा खुंनायाव चैतरन्जन बराया धोरोमखौ लानानै माखासे बिबुंसार होनायखौ लानानै सोंखारिदों BSUनिफ्राय। बर' ख्रिस्टियानफोरा माइन'रिटिनि खाबु लागासिनो दङ आरो STनिबो खाबुखौ लागासिनो दं। बेनिखायनो बर' ख्रिस्टियानफोरनिफ्राय STनि खाबुखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै चैतरन्जन बराया बर'फोरनि गेजेराव जि गुलाय गुजाय सोनानै होनो नागिरदों आरो बेनि आन्दोआव मोनसे गेदेर सोलो दं होननानै फोरमायथिदों BSUनिफ्राय। लोगोसे बिथांमोना बुंथिबावदों दि स्रोत सुलुंनिफ्राय मोननाय बायदिब्ला 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां सोनाब बंग'खौ बुखावनानै गोदान मोनसे रायजो नर्थ बेंगल जोनोम होगोन। दार्जिलिं गरखालेन्ड आरो कच राजबंशी KLO आलादा रायजो दाबि खालामग्रा आफादफोरनि थाखायनो बे गोदान रायजोखौ दानाय जागोन। सोनाब बंग'आव गोदान रायजो जोनोम जामारोबा बर'फोराबो आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनगोन। बेनिखायनो जाहाथे बर'फोराबो आलादा बड'लेण्डनि थाखाय खौसेयै सोमावसारनो हाया, बेनि थाखायनो बे सोलोखौ बाहायदों होननानै फोरमायथिदों BSUनिफ्राय। बेनि अनगायैबो आसामनि एसामिस गराफोर जाय बड'लेण्ड दाबिनायनि हेंथा, बिथांमोनहानो RSS आरो BJPनि मुखुत गाननानै बर'फोरनि हेंथा खामानि मावगासिनो दं। बिथांमोना बर'फोरनि मोनफ्रोमबो आफादखौनो दखल खालामबाय। गिबियाव बर'फोरनि राजखान्थिखौ सेबाय, बेनि उनाव बर' फरायसा आफादखौ फिदिंबाय, दा धोरोमाव हाबनानै गुलाय गुजाय सोनो नागिरदों होननानै बुंथियो। बेफोरनि अनगायैबो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, उरखावग्रा ब्रह्म आरो बिस्वजित दैमारि बिथांमोनहा MP जानाय समाव पार्लियामेन्टआव आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामहैयोमोन। बेखौबो फोजोबस्रांनो थाखाय अबर' जोनोम होनानै लकसभानि मासिखौ सेनानै लाबाय, जाहाथे रावबो बर'फोरा लकसभायाव आलादा बड'लेण्डनि खोथा बुंहैनो हाया। बेनि अनगायैबो एबसु आरो NDBआ आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामगासिनो दंमोन, नाथाय बिटिआर गोरोबथा खालामनानै आलादा बड'लेण्डनि दाबिखौबो दबथायनानै दोनबाय। बेबायदिनो जोंनि गेजेराव गुलाय गुजाय सोनानै होनो थाखाय एसामिसफोरा गोबां सोलो खालामगासिनो दङ। बेनि थाखाय जों गासैबो सांग्रां जानो नांगोन होननानै सांग्रांथि होयो BSUनिफ्राय। बरपेटायाव बेफ्रुग्रा बेसादजों लोगोसे सानै जिहादि हमदों। बरपेटा जिल्लानि बेन्दोङाव थानाय हावलिनि उत्तर कालजाराव पुलिसनि अपारेशनाव सानै सन्देह खालामजाथाव जिहादि हमदों। हमनो हानाय सानै सुबुंनि मुङा फारियै उत्तर कालजारनिनो मक्कदास आली आहमेद आरो जनियानि शफिकुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिसोर सानैखौ बिगुमै बिबोनां होननानैबो मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला मक्कदास आली आहमेदनि न' मोखांनि बिबार बागानाव अपारेशन खालामनाय जादोंमोन, जेराव आखाइजों बानायनाय थरथाम बमा, मोनथाम इलेक्ट्रनिक डिटेनेटर,
मोनब्रै एक्सप्लजिभ आरो गंबा मबाइल फनखौ हमनो हादों। बे खौरांखौ बरपेटानि एडिशनेल एसपि डक्टर प्रदीप सयकिया बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि डिएसपि समुद्र दत्त बर'आ बिथांनि दैदेननायावनो हावलिनि पुलिसआ अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो बेफ्रुग्रा बेसादजों लोगोसे सन्देह खालामजाथाव सानै जिहादिफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि हमजानाय शफिकुल इस्लामआ सिगांनि समावबो बांलादेशनि उदखारि आफाद जामातुल मुजाहिद्दिन बांलादेश सुंद'यै JMB जों लोब्बा थानायनि दायाव थांनाय 2019 मायथाइयाव हमजादोंमोन। दा फिन जिहादिनि सन्देहआव हमजाबावबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि अमरनाथआव क्लाउड बार्स्ट अदेबानि हरखाब गोबां अखा हानानै दै लोमसावदों, जायजों गोबां सुबुंफोरानो बुखारलांजादों। रिपर्टनि बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि अमरनाथ यात्राया थांनाय 30 जुननिफ्राय जागायजेन्दोंमोन, जेराव सिबियारिफोरा आथिंजों हान्थिनानै थाङो आरो गोबां सिबियारिफोरानो टेन्ट हाउसबो लुनानै थाद' थाद' थाङो। बेयावनो हरखाब गिख्रंथाव अखा हानायजों सा 15 जिउ खोमानो गोनां जादों। गोबां टेन्ट हाउसफोरानो बुखारलांजादों आरो दासिम सा 30निफ्राय 35सोआ गोमानानै थानायखौ रिपर्टआव मोन्नाय जादों। हरखाब गोब्राब अखा हानानै बेबायदि जाथाय जानायनि थाखाय अमरनाथ यात्राखौ दा दोनथ'नायबो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।